जि दानि दानाय पार्टी गोदान बेफोरखौहाय जोङो मोजां सिन्था खालामनानै जों बेफोरावहाय आगान होनो नाङा। इउपिपिएल सरकारानो गासैबो खामानिफोरखौ मावगासिनो दंखायो आरो जोंनि जे जेलनि खामानि आरो केसफोरनि खामानि बेफोरखौबो मोजाङै मोजां मावगासिनो दंखायो। थांनाय 13 थारिखआव जोंहा फंबाय अखा हादिया मोनसे निउस चेनेलाव होदोंमोन जे बिथाङा जादों मा एपिबि हानजा बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बे पार्टीयावहाय बारग' एनडिबिफ्रा थांनाय नङा बा बाहागो लानाय नङा। दिनै बिथाङा बेखिनिखौ फोसावदों बा बिथाङा बादा होनाय बायदि सुराव बुंदों। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन फंबाया सासे राजनितिक मानसि नङा बा पलिटिशियान नङा आरो आंबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिसो सासे सासे व्यक्ति हिसाबै आं दिनै बिथांनि बुंनायाव बुंनो लुबैदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दानि एपिबि पलिटिकेल हान्जाखौ दिनै डक्टर अनजलि बायद'नि नेतृत्वनि गेजेरजों बे हान्जाखौ दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबिआ नंगौ जन्म होना होदों। खारना जाबाय मा जोंनि गेजेराव मोननैसो रिजनेल पार्टी दङ जोंनि बिटिसि हालामाव। बे मोननैसो रिजनेल पार्टी थासेयावबो दिनै मानो थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दाखो बा एपिबि हान्जाखौ मानो दाखो अनजलि दैमारि बिथांनि दैदेननाय बे पलिटिकेल हान्जाखौ मानो दाखो बेनि मेन एन्सारानो जाहैबाय जे 17 बोसोर सासन खालामबाय माखासे टीमा आरो 5 बोसोर दिनै सरकार सलायलांबाय। बे 5 बोसोराव जाय बिथांमोना सरकार सलायदों प्रेजेन्टलि दिनै बिथांमोना गोबां रायजो राजानो जाथि जनगोष्ठीनो गोबां प्रतिश्रुति होदोंमोन। दा बे जाफुङाखै। दा बे जाफुङैखौ नुनानै दिनैहाय एपिबि हान्जाया रायजो राजानि खावलायनाय बादिनो दिनै बे पार्टीखौ थांनाय एप्रिलनि 2 थारिखआव बाक्सा जिल्लानि बरबरि डिजिटेल केम्पआवहाय बेखौ जों दाफुंना लानो हाबाय। बे दाफुंनायनि गेजेरजोंनो दिनै बियो मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनैहाय जिल्ला दाखांनायनि उनावहाय दिनै ब्लक कमिटि दादों। थिग बेबायदिनो दिनैबो नैबे बावखुंग्रि 11 नं बावखुंग्रि बियाबावहाय मोनसे ब्लक कमिटि दादों। बेवहाय गोबां जाथि जनगोष्ठी हारिफ्रा बाव बाहागो लाफैदों आरो गोबां एनडिबि बारग' एनडिबिफ्रा बाव बाहागो लादों। जेरैहाय जोंहा फंबाय अखा हादै बुंनाय बायदि नङा गोबां बारग' एनडिबिफ्रानो 5 बोसोराव माखासे जाफुङै खामानिखौ नोजोर बोनानै बे अल्टारनेटिभ पार्टीखौ नांगौ होननानै बिथांमोनानो दानो थाखाय खामान होदों। बा दिनै साफ्रोमबो रायजो राजा सुबुंफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा जाथि जनगोष्ठी हारिफ्रा दिनै बे पार्टीखौ नांगौ होननानै दिनै गोबां दिनैहाय जयेन जादों आरो गोबां मानसिफ्रानो दिनैनि बे 11 नं बावखुंग्रि बियाबावबो ब्लक कमिटि दानायावबो गोबां बाहागो लादों। बाहाय राभाफोर दङ, मुस्लिमफोर दङ, बर'फोर दङ, आदिबासिफोर दङ आरो गोबां दिनै इन्टेलेक्सुयेलफोर बाव बाहागो लादों आरो दिनै इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो दिनै बाव बाहागो लादों आरो गोबां बिपिएफनि मानसिफ्राबो हयथ' बाहाय बाहागो लागोन बेखौ जों नुदों। दा जाय बिथाङा बुंदों एक्चुअलि बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो नाङा। जाय बाथ्राखौ दिनैहाय जोङो मोजां जाथिखौ दैदेनलांनो थाखाय हारिखौ दैदेननो थाखाय जोंनो मोनसे गोग्गो पलिटिकेल हान्जा नांगौ बेखौ जों बुंदों। आरोबाव बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों थांनाय 8 थारिखखालि जोंहा सेन्ट्रेल जेलनिफ्राय सिबिआइ केस नांनाय रिफिकां गयारि, जर्ज बर', खरगेश्वर बसुमतारी, अजय बसुमतारी आरो जोंहा राजु सरकार बिथांमोनखौहाय जोङो भारत सरकारनि आइबिनि चिफ डाइरेक्टर तपन डेका बिथांजों जों 3 टाइम नर्थ ब्लकआव जों सावरायहैनायनि गेजेरजों आरो आसामनि चिफ मिनिस्टारजों जोङो 3 टाइम 4 टाइम जों सावरायनायनि गेजेरजों थांनाय लास्ट 2024 सेप्टेम्बरनि 21आवहाय जों आसामनि चिफ मिनिस्टारजों आरो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो सिबिआइआव थानाय मानगोनां रन्जन दैमारि फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो रिफिकामोनखौ लानानै जोङो सिरियासलि जों सावरायदों जे बिथांमोनखौ जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनो होननानै जों सावरायनाय जादों। बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सावरायनायनि गेजेरजों दिनै बेयाव सफैनायनि मेन फिथाइ। जि समावहाय दिनै खोथा बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा अखा हादै फंबायमोनहा बा गुबुनफ्रा एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशना दिनै आं बेखौनो बुंगोन जि समावहाय एक्स एनडिबि बा इउनिटि फराम एक्स एनडिबिआ दिल्लीयाव जों सावरायबाय, आसामाव जों सावरायबाय, बिटिसि जों सावरायबाय। जोंनि जेसेबांनाखि सावरायनानै दिनै जिखिनि प्रुफ जानाय फिथाइ मोननाय बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानाय आरो
एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना बे समाव जरमआनो गैयामोन दिनै जिखिनि फंसे फंनै बाथ्रा बुंनो हादों जे माखासे नर्थ ब्लकआव सावरायनाय दिल्लीयाव आसामनि चिफ मिनिस्टारजों सावरायनाय बाथ्रा दिनै बेवहाय जोंनिफ्राय ओंखारलांनाय मानगोनां दानसोरां नार्जारि बिथाङा इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सानसे समनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दिल्लीनि सावरायनाय आसामनि सिएमजों सावरायनाय बेफोर गासैबो बाथ्राखौ मोनथिना थाखानायखायसो दिनै बिथाङा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशनाव जेनेरेल सेक्रेटारि जाहैफिननायखायसो दिनै बियो सम बाइकआवहाय क्लियार होना लानो हायो खिन्थु जिखिनि क्लियार होदों बेबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो मोनफुंनाय फिथाइखौसो दिनै बिथाङा बुंनानै लादों बेवहाय कमप्लिटलि एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि मोनसेबो आखाइ गैया आरो बे खामानिया जाफुङाखै बिथांमोननि आखाइजों नङा बे गासैबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो जिखिनि फिसानिफ्राय गिदिरसिम दिनै 676 दिनै एक्सग्रेसिया दिनै बेफोरबो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जाफुंनाय आरो दिनैहाय केस दिनै आसामनि जेनेरेल एडभकेट बिथांजों सावरायबाय आरो दिनै आसामनि स्पिकार बिथांजों जों सावरायदों आसामनि एडिजिपि हेरिनाथजों जों सावरायदों बे सावरायबाय थालांनायनि गेजेरजों कमिउनिकेसन लाखिबाय थानायनि गेजेरजोंसो दिनैनि जिखिनि थांनाय 2020-20 27 बिटिआर रेकर्ड जाखांलांनायनि उनावहाय केस आरो रिहेबिलिटेसन एक्सग्रेसिया आउट अफ स्टेटआव थानाय केस दिनै जिखिनि केस बायदों बेफोर गासैबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो बे गासैबो महर मोननाय आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय थेंक इउ